Jotono no khulumbai kya hai takuk som norok bahai tongbai kha khlaio jotono kaham no tongbai na hinai jini titi edisini chongmari no tiyei jeng jotono lenglaija lenglaifano sini bokha bilaikhe no tongthok tongo tamni hingkakai jeng keflaiongnai bubagra ni bodol keflaiongnai ti prasara keflaiongnai hinai jeng bilaikhe no kha tongthogui tongo tabo kokungkha khana to bud lekhanai bud lekhano ni jorao tamo chini samung khlaitai ba jeng tamo khlaina nangno amno tuino tini ang kisa noni buskango koksanai puila hingkakai chini counting agent no tuyi counting agent rok tamo samung tangnani nangno amno tuino ang norano sanai jorat tuino chini counting agent rok counting khaimani jaga eba SDM office ma soginai second hingkakai counting agent rok bong ID card no logi tlangai ma thanai logio kolom khata tlangai man khangkakai ba permission tong khangkakai kolom khata tlangdi tlangai ma khangkakai SDM office no hoite SDM office no hoite SDM office hoite kisa ungkongkha je anor phone kaisa phaiye hingkakai kokongkha tabuk jeng kolom khata judi tlangai man khaba tlangdi tlang ma ka SDM office no hoite kolom bai khata no tonidi norok jokhonte board lekhana ni chengo afro nor record narangna nangnai hoyto norno kat pencil limano ekhai ba kolom rimano kaisa hingkai te kaisa kokongkha norok jara counting go tongnai norone kaisa daitongkha je EVM khulogane je chini boot center ni EVM phayo a boot center ni EVM number norok je record khainarang ma bai kholokmani EVM ni number thik da tong abo kaham kai norok check ma khlainai omo check khlaibaman pore norok count khaipru kaham kai mokol return di busik phaika hingka kai abono je phaimani counting go je EVM je boot casting money abo thik da tong abo norok nai di abo record thik nargai norok abo note nardi note narak khangka kai abo chini bagai kahamung nai kai omongkha jara chini counting go tongai rok ni unko tai kaisa kok counting go jara tongai rok ba thanai rok norok tini oroi poroi jaga ta thudi krungcha jaga o thudi tini thulaiye khana chini candidate ta election agent bai baksa kai norok datino sara pasta ni bisingono norok counting hall nogo hamna nangnai ar thangai busai di jokhon te kholok riwana afro norma thangnai tangai tini counting agent no sing thancha muthuna ni hingkai karon chini je bipokha tongnai opposition je party rok tongnai chini counting agent no gobang ma phem logoi mano borno horror ni bisingo no phem logoi rang puisai roi chini biruddhe khlairi mano ka aboni bagai jara tabo ani Facebook live to nai tongnai ang jotono no koinai joto candidate no ani koimung tongnai je prottekta chini counting agent no jotono kaisa jaga ka muthudi tai khana datino busala ye norok counting hall nogo thangoi sogui di gai tabo chini candidate dongni thane ani koimung tongnai candidate dok ballot paper lekhanai ballot paper kholok lekha puro norok kaham kai mokol kaisomui ma tongnai abo tikmar thino thigda tong thigda korei ba kinar darja kha aborok onek kisu norok ni naithai tongo norok ni yagobo kolom bai khata tongnani nango kolom khata note narikdi norok no mobile judi allow khaika kai mobile baibo norok abo photo boi narang mano judi allow khai kolom khata bai norok record no manarang nai record narang nani nangnai kai te kaisa candidate ni daitto kai jotto chini EVM machine no lekha bai mani yagulo norani jotto
abono kaun khaimani pore thansa khai kaun khaimani pore o norno koplaini সার্টিফিকেট দিবানে ও সার্টিফিকেট মাই এসা পর্যন্ত নর কাউন্টিং হল নেতা নখদি হয়তো নর সাইমানো তাই স্রাপসারি ফেনাই খানায় রহরানে অমতির অনেক কিছু কুশল রমানো যাহাতে কোনো ক্যান্ডিডেট আবর নতা গসিদি যেসেকপনা জরা নাংথুন আ বিসিঙ্গনো অঙ্ক নাই তাই কাইসা কক খেল নারাংনা নাংনাই রিকাউন্টিং নি বাগৈ বনর টিয়ার মা তংনাই কারণ চিনি বিরোধী রক মানে তিপ্রামথানি বিরোধী রক বড় রিকাউন্ট খাইনানি বাগৈ বারবার চাইতংনান চেষ্টা খাইনাই বা বড় সাননিফা মানো কা আবনি বাগৈবো जों টিয়ার মা তংনাই কাই আবো যাহাতে কাই চিনিবো যদি রিকাউন্ট খাইনানি নাং তংখাং কাই নরবো আবনি বাগৈ প্রিপারেশন বা প্রেয়ার আবনি বাগৈ রেডি তনিদি কাই অমরকমখা जों उनको बुथ सेन्टार माने काउंटार थांगै काउंटिंग हल नग थांगै अमचिनी तांथाइर बेखौ अमरमनो तिजि चिनि खूब सतर्क मा तंनाय एका अबनि बागैनो आं साननाय नरक जतन अंको मा खायनाय ता कायसा कखंखा चिनि खोना अकाउंटिं दो थानानि बागै चिनि लुकरब लायखाय खातुम खाजा मलायजा जों दाति न मान नखलायनाय सारा सयतावनो जों जेखाने काउन्ट नंगानो आरो थांबानो जोंनो जागा खाय रिजाखा एकमात्र गुमिति डिस्ट्रिक्ट सिमी हासिंग किसा सिकां जों कायसा साइमानखा विभिन्न सोशल मिडियानि माध्यमे आरो 163 रिका माने आरो लोको कुथुमनानि बागै रिजाक लाखिनाय किन्तु कखंखा तांगरि ताम रिजन तंगै जे आरो 163 रिजाका आबो किन्तु स्राय स्राय ककटुमा करै जत जागानो लोकुरक बंनि कैंडिडेट न लगी थांगै गोफ्लायङै मानो केसे नंमांगो नायनानि बागै मुसुं जागो किन्तु तिनि गुमति डिस्ट्रिक्ट तांगै आमति खालायका अबसेनि साइमिया तब फना आनि कयमुं तंनाय गुमति डिस्ट्रिक्ट नि चिनि दुइटा बुंको तंगो कैंडिडेट खरङै तंगो खरसा खायचिनि ब्रह्मगनां पूर्णचंद्र जमातिया ताइ खरकसा हंखाय चिनि ब्रह्मगनां डेभिड मुरा सिंहनि काउंटिं उदा उदयपुर शहर उंनाय एका आबनि बागै नर गाना गिनि थाङै मा तंगैनाय चिनि लुखरक जों नायनो मुसुंगु जों चिनि कैंडिडेट लगे तंनायनि मुसुंगु अबनो नरक सावै आरो मा थानाय जेसेबां बरंखौ खायथन जों बर गोबां खाय मा तंनाय कारण चिनि अपोजिशन र जेसं मारियो अनेक किसु देरानो नायमानि बर देरारि मालिया तामनि बागै हिंगाखाय जों थानचा बुबाग्रा जोंनो थानसा तंनाय होनो जों थानसा तंखा बुबाग्रानि दागि मुंबाय थानसानि मारि जों फुनुगै जों अनेक किसु काउंटार मा खेलेचा अनेक किसु कोनो जागा चिनि बर रक बुम खितार जाका कोनो जागा लामा कासुइ बुजाखा गोबां मा खायजाखा चंमारि आवाय खायफोरबो जों अनेक जागाव चिनि बर रक बुजाखा हासपाताल खलायचा बखरक फाथिरि जाखा साब्रुम पूर्व महरिपुर बुरातलिनि कासे ईवीएम तलाङै थांफ्रो बास गाड़ी बाइटलां थांफ्रो आरो फाथन बरक कारिमानो प्रतिबाद खायमानि बागै गोबां मानसिनि वाइटिएफ नि सिक्लार बुजाखा बरम गोनांजों चिनि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि सुप्रिया चौधुरी न बुखा प्लस खरकसा तियासर जुआन उखलके थाङै बन लाथि रिखा कमतिया है गथनार सेले मसिनजा गथनार गथिका अबनो जों सेरि नायतंगो जस्टिस नि बागै जों याप्रि रमितंगो तबे सबसे कखंखा खोनानि खाना जों जेसा खायफाना जों गोफ्लायंनाय अबचिनि पुइतो तंगो बुबाग्रानो पुइतो तंगो तिप्रा हास्तिनि जत्त तिप्रा सनिनो पुइतो तंगो खाना थानचा गोफ्लायंनाय तिप्रा सारक गोफ्लायंनाय मानथायनि सबा खालायनाय रक तिप्रा सारंनि गोफ्लाय खानांनाय ने काय आबुनि बागैनो आं नरंनो कयना मुसुंगो चिनि जे अपोजिशन तंनाय जों बायदि हाद्दा हाद्दि जे लराय खायनाय बरक ताम ताम चिनि तिप्रा सारनो खाना खायमा अबो रगै बांकिसा सानाय बरक चिनि काउंटिंग एजेंट थानाय रनो लामा कासुइमानो सिक्रि सकर खायमानो ते कायसा केकाय जारा जों बुदला खातिनि थाना मुसुंनाय चिनि गारि बाय थांनाय रनो लामाव बरक ईद पार्केल ईद खितारि मान आबरबो जोंबो रेडि खाय थाना नांलायनाय बरक कोन जागाव बाजि सगै बा बुम खितारि जों सिक्रि मान आबुनि बागै जों टियार मा तंनाय तामनि हिनबा जों
गोप्लायनाय बरक जतन साइमान थांगा हास्तेनि जत लोकनो साइमान थांगा ताबो बरनि शेष लामा जोंनो ओ काउन्टिंग लेखातिनि ओ देरारिना बागै बरक साइतंनाय गा आबोनि बागै लामा बरक कासुइमानो जों आबोनो मुकाबेला मा खायनाय जेता इलेक्शननि समय गोबां मा जागा बरक बुमखितारै सिक्रि सकरा खालायनानै चेष्टा खायमानो जों जे पालखे कासुलायका थानसाके कासुलायका खोनाबो अमथैखोनो जों पालबाक्साके मा कासुलायनाय जे जागाव जों कुथुमुइ तंगैयानो आ जागा हठात खायै चिनि दफानि बरक उंला जेहेतु लेखामानि बुइनि दफानि एलाकाव सहर बुइनि दफानि बरक न आ जागाव फायै जों मै वालायनानै कायजा लगी सानै मानो जाहाथे जों वालायखाय तंना नांगानो आरो गानाव फाय बरक बुम रखना खिदार मानो बाजे रखन सगै देरायनानै जों मै वालायनानै अमथिरक चेष्टा खायमानो जों आ जागाव जापिरि तारिदि जों कसang कसangखाय बुट लेखावै गोप्लायुंगै सार्टिफिकेट तुबै चिनि आमचायाव फायै जों तंथगलायनाय हिंखाखाय ताय कायसा काउन्टिं बिसिंगो ब जोना যারা কাউন্টিং তংনাই বরকনবো সিক্রি সকর খাইমানো বা চিনি বিরোধী তংনাই রক বরক সিক্রি সকর খাই जों तिख्लाय रखनानै बागै चाइतगै मानो आरोबाव जों कराक खायै बोखा कराक खायमा तंनाय नांलायखा आबिसिंगनो जों मुकाबेलाबो मा खेलेलेनाय गा आबोनि बागै आं साननानै नायो যারা काउन्टिं थानाय रक नर केबो ताकिरिदि किरियावै तंदै आरो सीसी कैमेरा थेफाजाक तंनाय गोबांमा बदलनि आरो काउन्टिं को खायनाय কোনো প্রতিবাদ খেলে না আরো না প্রতিবাদ মার খাইনাই চিনি ক্যান্ডিডেট বতংনাই চিনি ইলেকশন এজেন্ট বতংনাই সুতরাং যা খাইনা নাংমোনা আবিসিংনো মা খেলেনাই जों फाथाराव फायै चिरखय कोनो लाभ करे काउन्टिं हल जुदि केबो जोंनो आरो तिख्लाय रहना नाखाय सिक्रि तंखाय आरो न प्रतिबाद मा खेलेनाय आबोनि बागै जोंनि बोखा क्राक नांनाय साहस मा फुनुगलायनाय जों केबोनो गो खायावै आबो मुखो मा खायनाय ताय कैसा ककंखा आं साना नायो गोबांमा ससियेल मिडियाव एक्जिट पोल फुनुका गोबांमा जागाव नुखा जे चिनि तिप्रा मथानो हारि रिरि माने पाँचटा छयटा कायथाम रक माने फुनु माने आबरनो एक्जिट पोल नर ससियल मिडिया अब पुइतोता सादि खोनानो कुबुइ तामो अब खोनानो सिजागनाय खोना सिजाग सुकनाय स्राय स्रायखाय थानसानि फान बुसुक ग्राक अब जों खोना फुनुगैदिनाय चिनि बुबागाराबो चिनि हास्ताव फायजाक बुबागारा खोना सारा त्रिपुरानि जे काउन्टिं कोनो मनिटरिं खालायनो आं तिनि बुबागाराबो मालाय फायका खोनानि चिनि सिचुएशन ताम उंमान अबना बबायजों कक्सालायका आं खाख्लायो नरक खोना किरिकला एक्जिट पुल लंनो नरक पुइतोता सादि आबरनो किछु कोनो ता खालायदि ताय कायसा ककंखा खोना जं मारिव जों खोप्लायुं फानो बा जों हारि थांफानो कोनो जागा नरक वालायमुं तांखदि जों तिप्रासा बाय तिप्रासा भोट उंनाय फायनाय अब डेमोक्रेटिकनि सिस्टेमाव जों भोट मारिनाय लेखानाय केबो हारिनाय केबो जिदिनाय जिदि थांफानो जों जाहाथे के कोनो तिप्रासानो नग नरक आनि कयमुं तंनाय नरक केबनो इनको ताखायदि हामला ताखायदि केबनो क खायनता सादि जों नायो गोसां गोसां थानसा खाय तंलायनानै जाहाथे निर्वाचन पाइमानि लग लगेनो थानसानि बया सिप्तन कसangनि बया सिप्तन अमसों जतन नायो बुबागाराबो तिनि अकंनो साव कसangनि बया तिप्रा हास्ताव सिबि तंथुन खोना जों गोप्लाय उमानि यागुलो चिनि तिप्रा हास्तेनि राजनैतिक सोलायजाकतें उइ थांमानानो बुसकांनि सालो गाय आबोनि बागै जों जतदुक सम्भव जों थानसा मा तंनाय गोसां गोसांखाय चिनि आमचाइरंनो मा तंनाय तामनि हिंखाखाय जून मासनो तय कैसे चिनि बुसकांगो इलेक्शन फाइतंग अबंखा बिसि इलेक्शन ग्राम अंचल जों आरोबो गोप्लायनायनि बागै जों मा सायतगलायनाय हिंखाखाय आं सानाय जे खोनानि जे चिनि इलेक्शननि जे लेखाना बागै काउन्टिं थाना बागै जे तियारुंमानि नरक तिनि हरनि बिसिं तियारुं बायदि जाहाथे खायै खोना जों जरानि बिसिंति खायै जारा चिनि काउन्टिं एजेन्ट उंनायरो चिनि कैंडिडेट दो नरक जतन तिनि हरनि बिसिं तियारुं बायदि एकाखाय जारा चिनि लुकुरो काउन्टिं खायतिनि थाना मुसुंनायरो बरकनो बखाना आं कयनाय नरक दातिन नंखदि 8टानि सिमि बुट लेखानाय एकाखाय आबुनि बागै जों आबुनि सिगांनो थाङै आरो हदम ददम खायै थाङै मोरगै मा तंलायनाय जाहाथे चिनि गोप्लायुं मानो बैसागै तलांमायानि बागै जों मा थांलायनाय नरक जतन हिमबायदि
যতন যা জামনে नौनि काना मुसुमा कानि हिंदी जाहाते खायै जों खोप्लाय माने यागुलो जों नायथाथ खायै जों आरो निसिमी तंथलाय फाइमानानि अब नरक जतन थानानै कयमुं तंनाय आं खाख्लायो जब तो खानाय तंनाय दिनै फेसबुक नाय तंनाय नरक जतन नंको गोबांमा बरकनो दिनै गर सैका गोबांमा बरना हामजांमार रिबायखा एका आबनि बागै आं सानो नायो जों खोप्लाय उंनाय हिनि साका हायुं देबबरमा हामबाय ककाहाम सामानि बागै आइ सिरि देबबरमा बसाका जेली देबबरमा चिनि थानचानि फान फुनुका थानचा लं लिप साका अमल देबबरमा अमतिखाय आइजाक साका छार ननो एफआर खाइनाय अनिमेश ताकला अबर कतगुला अमतिरक बस सैकारो आबर टाबुंनि जरायाखौ जराखै आं साना अ ता कायसा कक गोबांबा बरक आनो फुन खायका सार निनि मुंगि तो केस कायसा अंखा डिफार्मेशन अबनो रगै तामुं न कुन दा खायमानो नर टावाना दि आं गोबांमा केस बाय सलाय फायजा केस न बोते काय सलायना ना आबो नरक सायमानो हाई कोर्ट गोबांमा चिति सिमानि यागोला हाई कोर्ट इलिगेल माइग्रेंट निनो तैबो आं फाइट खायै नरक नुखाना किरिया वै बुइनि मकलनि फन नुंगै आं केस खालाय दंगो आबुनि बागै आं किरिया अमति केस आनि लाइफआव गोबांमा आं गखा गोबांमा मुकाबेला खाय आंनो कप्लाय मै फैका डिफार्मेशन केस इंगया ताम निंकाय आं केपनि मुं खोय ताबो सायाखौ जरा आरा कायसानो साका आं ताकला मंत्री हिने सुतरां आबो बाय आं केपनि मुं खोय साया आबुनि बागै कोनो खायमैया मुकाबेला खायना आनि डिफेन्सर तिनिबो आं मै मालायखा साका बरक 30 तारिख तंनाय बर खानानै ताम ताम सैजाका आबर आदिनो खानानै आबन बागै वानानानि कै आं खाख्लायो जों खोप्लाय उमानि यागुलो एडिसिवता वैसा बुबागारनि बदल तिप्रासारनि थानसानि बदल किफिलि क्षमताव आसुकमानि यागुलो जों नरबाय जत्त जागानो मालायनाय बुबागारा सारातिरफोराव गुरिनाय ताय जोंनि खोप्लायनि तंथगलायमानि जों फेस्टिवल बा तंथगनि रेली जों खालायलायनाय आं खाख्लायो बोसकांनि सालो चिनि मानथाय चिनि हानि लैंड राइट्सनि जे चबा ताय चिनि रोमान स्क्रिप्टनि चबा ताय चिनि त्रिपाठिक एकर्डनि जे चबा खोप्लायमानि यागल अमते फानुंनाय एवं बोसकांनि सालो नरं नुंनाय तिप्रासरनि फान ताय बोसक रागनो एवं चिनि मानथायनि बागै तिप्रासर तामो खालायमाया दं ताय बुबागारा तामो खालायमाया दं एवं जोंनो साबै बुबागारा जे चिन सबानि बागै जोंनो बोसकांनो जा आगक्लांमानि अम मारिया हाय लाइबुमा आंगै तंगाने ताय ताखुरो बुखुरो आं ताय बिसि लग्रिया ताय खाना चिनि बुदला खानानि दिन गाय खाना नरक जत्तनो फुंगासि सिरिनो जत्तनो नरक थांबायदि गाहाम फोरोंखाय खाना सारिगो चिनि बुबागारा हयतो फेसबुक लाइभ बा प्रेस मिट खालायमानो नंखाय नरक खाना तंदि तंथगलायदि आहायपनो तंथगता बाखिलायदि आसक सावहिनो आहायनो हाय नरक जत्तनो न तेवसा खाका हाम जाफारै तिनि मुसुक्तिनो अंसितुन जत्तनो हामबाय खुलुमका हर काहाम खुलुमका।